खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर जोङो नुनो मोनदों बावैसो सिगां अफ्रि दैमारिनि माखासे भिडिअ मिन्थिनाय बायदिब्ला अफ्रि दैमारिखौहाय काजलगाव पुलिसा हमदोंमोन 40 लाख रां दाबिदों होननानैहाय जोङो खोनानो मोनदों। नाथाय बाथ्राया बेसेबां सैथो बेखौहाय अफ्रि दैमारिया गावनि खुगाजोंनो बेखेवनानै होदों आरो पुलिसा स्टेटमेन्ट लाखांनायनि उनावहाय कमप्रमाइज होनानै अफ्रि दैमारिखौहाय हगारफिननायखौबो जोङो मिथिदों। दा अफ्रि दैमारिया बुंनाय बायदिब्ला बे खामानिखौहाय बि राजायासो मावनो थिनदोंमोन होननानै अफ्रि दैमारिया फोरमायनानै होदों। खोनासंदो भिडिअआ बेसेबां सैथो। 40 लाख फैसा बिनाया बै बे जाय सुबुं सानै जायखौ बुंदों राजा आरो बेजों लोगोसे सासे दंफायोमोन बिसोर आंखौ बुंनो थिनदोंमोन 40 लाख बिनो थिनदोंमोन आं बुंना होनाय जादोंमोन जाहाथे जेब्राया ओरैहाय आदा वाशिंटनाव थांनानै बे खोथाखौ बुंनाय होयो बा माबा होयो बे हिसाबै आङो बेखिनि खोथाखौ बुंनाय जादोंमोन 40 लाखनि फैसानि खोथायाखौ बेखिनियानो 40 लाख फैसा बिनाया बै बे जाय सुबुं सानै जायखौ बुंदों राजा आरो बेजों लोगोसे सासे दंफायोमोन बिसोर आंखौ बुंनो थिनदोंमोन 40 लाख बिनो थिनदोंमोन आं बुंना होनाय जादोंमोन जाहाथे जेब्राया ओरैहाय आदा वाशिंटनाव थांनानै बे खोथाखौ बुंनाय होयो बा माबा होयो बे हिसाबै आङो बेखिनि खोथाखौ बुंनाय जादोंमोन 40 लाखनि फैसानि खोथायाखौ बेखिनियानो। नंगौ जोङो अफ्रि दैमारिनि भिडिअनि गेजेरजोंहाय मिथिनो हाबाय बिथाङा बि राजाखौहाय दायनिगिरि खालामनायखौहाय जोङो नुदों। नाथाय बिनि गेजेरावनो आरोबाव बि राजानिफ्रायबो माखासे खेंफोरथि होनायखौबो जोङो भिडिअ रेकर्डनि गेजेरजोंहाय खोनानो मोनदों। नायलांदो भिडिअखौहाय जोबजासे। रोखा रोखा खोनाखाबाय बड'लेण्ड बुब्लि रादाबफोराव स्टेटमेन्ट होनाय ना बेफोरो नंखाय गोजा। अफ्रि दैमारिया मैयानि समाव गावनि फेसबुकआव बि राजाया 40 लाख थाखा बिनो होदों होननानै बुंदों। बिथाङा पुलिस थारानिफ्राय उदां जाखांनायनि उनाव आं बेजों फन हरदोंमोन अब्ला बिथाङा बुंहरदों आंखौ बुनानैसो बुंहोदों आरो बिथाङा लोगो लोगो भिडिअखौ दानबाय। दानफिननानै आं बेयावनो बुजिखाबाय मानो थाखाय भिडिअखौ दानखो। बुनानैसो बि राजाया 40 लाख थाखा बिनो होदों होननानै बियो जोंनि बर' समाजनि गेजेराव फोरमायनाया जोबोद लाजिथावना। आरो सोरबाफोर जुदि 40 लाख बिदोंबा नाथाय आं गिबियावनो आंनि निमाहा बियो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेमा रायजो राजा आं मालाबाबो अफ्रि दैमारिखौ 40 लाख थाखा बि होननानै आङो बिथोन हराखै। नाथाय 40 लाख बेबायदि खालाम होननानै आं मालाबाबो बिथोन होआखै। अफ्रि दैमारिया मैया पुलिस थानानिफ्राय उदां जाबनायनि उनाव आङो फन हरो। फन हरनायनि उनाव अफ्रि दैमारिया बुंहरबाय आंखौ बुनानैसो बुंहोदों। जिहेतु मैया बड'लेण्ड बुब्लि रादाबफोराव स्टेटमेन्ट होनाय ना बेफोरो नंखाय गोजा टर्चार खालामदों। बिनि उनाव माखासे बाथ्राफोरखौ बुंहोदों आरोखि बेल'नो। आंनि गोसोआ जरजबस्ति बुंहोदों नामा? बाथ्राया बेफोरबायदिनो आं दुखु मोनदों गोसोआव। खोथाया बेफोरबायदि नङामोन। माखासे बाथ्राखौ आं खुला मेला बुंजोबला लोगो मोननानै बुंगोन। थानायाव सोनायालाय सोदों मैया काजलगाव थानायाव लांदोंमोन ओमफ्राय लांनानै माखासे कमप्रमाइसनि गेजेरजों जोबनानै फैदों आरोखि बियो। आं माखासे बिथिङाव सिन्था खालामदोंमोन ओमफ्राय गोथौयै माखासे खोथाखौ सानबावदों आरोखि बेफोरबायदि। थ' जिखिनि बाथ्रा बुंनाय मानसियाखौ सोरखौबा सासेखौ गादबना दोननानै सोरनिबा मा होननानै बुङो सोरनिबा आथिं सिङाव मैला जाहोनाय बेफोरबायदि खालामना दोनबा दिनैनि बे माबायावहाय बिदिया जानो नागिरा। बिदिया बै समावमोन आं दुखु मोनदों। माब्रै होननानै बुङोब्ला दिनैनि दिनावबो दासिमबो माने बेफोरबायदि सोरनिबा आथिंनि मैला जाहोनो नागिरनाय बेफोरबायदि खालामना दोनबा जाया। मानोथो गोजोन गोरोबथा
ओमफ्राय नोंखौ गाग्लोबदों नामा सोरबाफोर जेनेबा? आं मुं मख'नो सानाखै दङ बेफोरबायदिनो बिदिनो होनजायो। ओमफ्राय पुलिस थानायाव पुलिसफोरा माबा मोनसे होनदों नामा नोंखौ जेनेबा सोंथि? पुलिसफोरा बेफोरबायदि गावसोरनि डिउटिखौ बिथांमोना पालन खालामगोन सोंदों एसे एनै आं जा बुंदों बे सैथो खोथाखौ आं बिसोरनि सिगाङाव बुंदों। जिहेथु आंनि सायाव आंथ' सोर रावनिबो सायाव जेबो होआखै। आंनि जायफ्रा उल्था पार्टि बिसोरथ' होखागोन बिसोरनि जानानै बुंनो गोनां जागोन। जायहा पुलिस दरखं गाहैयो बिसोरनि जानानै पुलिसफोरा उफाय गैया बुंनो गोनां जागोन बेफोरबायदि। दा आंथ' आंनि बिसियाबो रावबो जेबो मोनथियामोन आंखौ बेफोरबायदि जोबनानै दोनजादों रावबो मोनथिया आननन रुम नोंखौ लांनाय खथायाव जायगाखौबो नों मिथिया नामा नोंखौ बबेयाव लांदों मादों? जाय लकेलावनो खालामदों बे जाथायाखौ लकेलावनो जादों बेफोरबायदि आरोखि। दा ओमफ्राय जिहेथु नोंथाङा जे उदां जाखांनायनि उनावबो माखासे निउस चेनेलफोराव दामदों बेनि सायाव माबा मोनसे बुंनो सानो नामा? आं निउस पर्टेल बिथांमोनखौ आं खावलायगोन आरो बुंगोनसो बिथांमोना सोरखौबा लानानै अभार बेफोरबायदि दिनैनि दिनाव बिथांमोना फैनो हायो सोंफैनो हायो मानो बिदि जादों मा जामारदों मानो फैनो हाया। आंनि खोथाया सोंथिया बेसो मिडियाया दिनै मानो फैनानै आंनाव रिपर्ट लाफैनो हाया मानो सोंफैनो हाया खारना मा? थिग बेफोरबायदि दिनै खाम्फा बिथाङा दाखालि बुंदोंमोन मोनसे खोथा खाम्फा बिथाङा बुंदोंमोन दै एक्स डिपुटि चिफआ दिनैहाय सोरबा सासेखौ माने ओरैबा ओरै बुंना होनानै निउस पर्टेलाव गिदिर गिदिर इसु खालामना होनाया बेथ' निउस पर्टेलनि माबा माबि बायदि रोखोमनि खोथा बुंदोंमोन ना। नोंथांमोना पर्टेल बिथांमोना मानो ग्राउन्ड रिपर्टखौ फिल्डआव ओंखारनानै मानो लाहैयाखै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनाय जादोंमोन आरोखि। दा थिग बेफोरबायदिनो नंगौ आंबो बिदिखौ आंबो बुंजानो लुबैदोंमोन बा सोंजानो लुबैदोंमोन। मानसिया गाज्रिया ओरैनो जानाबो फैया मालाबा जायखौ गाज्रि होननानै बुंगोन बैसोर गाज्रि मानसिनावबो सोंहैनांगौ दायथ'आ बिसोरहाबो दं। आंथ' नोंथाङा जे बिदि बानाय जाबाय बेनि सायाव नोंथांमोननि लोगो एक्स एन टि बिथांमोना दुखु मोननाय फोरमायदों नामा? एक्स एन डि बिनि सेंग्राफ्रा सोरबाया जुदि गोसोआव दुखु मोननाय दङब्लाबो बिथांमोना फोरमायनो हाया बुंनो हाया। आं 100 जननि गेजेराव आंखौ 10 जन सोआब्लाबो मोजां मोनग्रा थागोन। बिनि गेजेराव आंखौ 10 जन सोआब्लाबो मोजां मोनग्रा थागोन। 100% आं सोरजोंबा दंजोबो होननानै आं साना। आं बेखौबो बुंगोन जिहेतु आं सासे इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनि सासे मेम्बार। नोंथाङा जे फेसबुकाव मोनसे लाइभ होदोंमोन बे लाइभखौ नोंथाङा नोंनि गोसो बायदि होदों ना गुबुननि नारसिननायाव? आंनि गोसो बायदि नङा सोरनिबा सासे बुंनायाव नों लाइफआव बुंनांगौ मानांगौ बेफोरबायदि जिहेतु नोंथाङा दा रेकर्ड खालामनानै हगारदों बा बेखौथ' नोंथ' हगारगोन इउटुबाव बा माहायबा आंहा मोनसे दाउट दंखायो आंनि सायाव माबा मोनसे होफैगोन माबा मोनसे एक्सनखौ लाफैगोन बिबो लोंनानै जानानैसो जागोन खामानिया दै। गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम फोरमायनायनि थाखाय। आं फंनैसो मोनसे खोथाखौ बुंनो लुबैबावदों। आंनाव दा ससियेल मिडियायाव ओंखारगोन आं बुंगोन दिनै ओंखारगोन दा? दिनै ओंखारा साननैसोनि उनावहाय खारन आंनि देहाया दा थिग नङा मेगनफ्रा बुजोबनानै दङ। अफकर्स रायजोफोर बि राजा आरो अफ्रि दैमारिनि गेजेरावहाय जि जानाय जाथाय बेखौहाय बिसोर सानैजोंहाय शेयार खालामलायनायखौबो जोङो खोनाबाय। नाथाय मैखोम बसुमतारी आरो असिन्त नार्जारी जायया रिपर्टार आरो जायया रां दाबि जाग्रा बिसोर सानैनि भिडिअ रेकर्डआ बबेनिफ्राय फैखो नोंथांमोनाबो नुबाय जानो हागौ। थेवबो नोंथांमोना बिसिनि 2 मिनिट भिडिअ रेकर्डखौहाय नोंथांमोना जोबजासे नायलांब्लानो जाबाय बिसोरो मा फोरमायदों। बियो जोंनाव फैसा दाबिदों। फैसा आंनावथ' डाइरेक्ट होनाखै सासे सेंग्रानि सिगाङाव
फैसा बिदों 40 लाख बिदों। औ नोंथाङा दे बिदि आरो। आयेन बायदि पुलिसनि सायाव मा खावलायनो गोसो दङ बे समाव? पुलिसनि बायदियाव खोनानो मोननाय मथेबाथ' बिसोर बिराद बिदि माबा बिदिनो हानि ट्रेपिं ना मा होनो बिदिखौ औ बिदि खालामबाय थायोनो। औ बुहुद मानसिनिफ्राय फैसा जाबाय औ बिदि होनदों मानसिफ्रा। औ दा नोंथाङा जाखांफु सासे पुलिसफ्रा बेखौ फालांगिरि नंगौ नङा पुलिसफ्रा नंगौ नङा बेखौ नायबिजिरनांगौ। औ नोंथांखौ गोबां मेन्टेलि प्रेसार होदों नामा बिथाङा? हा बेथ' आवगायनिफ्रायनो बिदिनो माबा माबि बिदिनो मेन्टेलि एसे माबा होबाय थायो। औ जाथाव जाथाव खोथा होनो। नोंथांनि जितु दा फालांगियाव नोंथाङा सासे जाखांफु महरै फालांगि खालामगासिनो दङ बेवहाय गोबां गोहोम गोलैदोंना नोंथांनि बे नोंथांखौ बेबायदि खालामनायाव? जोंहाथ' मान सनमाननि खोथा थाबाय। औ जों ओरैनो माबा मावबाय थाग्रा मानसि। औ जोंहाथ' खुनु दिन बिदि बेकग्राउन्ड जोंहा जेबो गाज्रि रेकर्ड गैफेरा। नंगौ औ पुलिस बिफाननिसिम नोंथाङा मा खावलायनो गोनां दं? दा पुलिस बिफानखौ जोङो रिकुवेस्ट खालामदों जाहाथे फिउचार बिदि जाया। अके औ बेफोरबायदि एन्टि ससियेलफोरखौ जाहाथे पुलिसफ्रा मोजाङै नायबिजिरो। जोङो खोनानो मोनदों जे अफ्रि दैमारिखौ पुलिसा हमदों आरो नोंथांजों लोगोसे माबा मोनसे सिङाव इसिङारि जाहोन दङ होननानै मिथिदों जोङो। मा दङ सिङाव? सिङाव बियो जोंनाव फैसा दाबिदों। औ फैसा आंनावथ' डाइरेक्ट होनाखै सासे सेंग्रानि सिगाङाव फैसा बिदों 40 लाख बिदों। औ नोंथाङा दे बिदि आरो। आयेन बायदि पुलिसनि सायाव मा खावलायनो गोसो दङ बे समाव? पुलिसनि बायदियाव खोनानो मोननाय मथेबाथ' बिसोर बिराद बिदि माबा बिदिनो हानि ट्रेपिं ना मा होनो बिदिखौ औ बिदि खालामबाय थायोनो। बुहुद मानसिनिफ्राय फैसा जाबाय बिदि होनदों मानसिफ्रा। औ नोंथाङा जाखांफु सासे पुलिसफ्रा बेखौ फालांगिरि नंगौ नङा पुलिसफ्रा नंगौ नङा बेखौ नायबिजिरनांगौ। औ नोंथांखौ गोबां मेन्टेलि प्रेसार होदों नामा बिथाङा? हा बेथ' आवगायनिफ्रायनो बिदिनो माबा माबि बिदिनो मेन्टेलि एसे माबा होबाय थायो। औ जाथाव जाथाव खोथा होनो। थारैनो जुदि अफ्रि दैमारि आरो बि राजाया दायनिगिरि नङाब्ला बे मैखोम बसुमतारी आरो असिन्त नार्जारिया माब्रै बेबायदि भिडिअ रेकर्ड खालामनानैहाय ससियेल मिडियायाव होखो? दायनिगिरि नङाब्लाथ' माब्लाबाबो बेफोरबायदि जाथावनायानो नङा। बेनिखायनो आं सानो जायया 40 लाख दाबि जाग्रा असिन्त नार्जारि आरो मैखोम बसुमतारी बड'लेण्ड बुब्लि निउस रिपर्टार नोंथांमोनाबो खेंफोरथि होनांगौ। मानि खारनावहाय अफ्रि दैमारि आरो बि राजाखौहाय बेबायदि दायनिगिरि साजायनानैहाय अलखदाव खोख्लैनो हास्थायामोन। दिनै बाथ्राया बेसेबां सैथो आं बेखौहाय बुंनानै नोंथांमोननो फोरमायनो हाया। नाथाय जायफ्रा अलखदाव खोख्लैजानो नागिरदों आरो जायफ्रा बेफोरबायदि फासायनो सानदों नोंथांमोना गावजों गाव कमप्रमाइज खालामलायोब्ला मोजां होननानैहाय आं सानो रायजोफोर। आरो आङो सासे इउटुबार हिसाबै अफ्रि दैमारियाबो सासे इउटुबार। बेनिखायनो अफ्रि दैमारिया पलिटिक्सनि भिडिअखौ एसेबां स्ट्रं खालामाजासे अपोजिशन पार्टिजोंहाय गोरोबनानैहाय रुलिं गभर्नमेन्टखौहाय बाराद्राय बखियाजासे नोंथाङाबो सानै हयै भिडिअखौहाय हगारोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो रायजोफोर। मानो होनब्ला अफ्रि दैमारिया सासे आखायाव अस्त्र लानानै दावहा नांबोग्रा एक्स NDFB। बेनिखायनो नोंथाङा साननो रोङा नङा, सासे गोरलै गथ'बो नङा। नोङो साननो हनो गोरों, गावनो इउटुब सालायो। अब्ला नोंथाङा इउटुब सालायनाय समावहाय साननै हयै भिडिअखौहाय हगारोब्ला बेफोरबायदि घटनाया जानाय नङा। स' रायजोफोर नोंथांमोनासो मा सानखो? जुदि नोंथांमोना आंनि बे बुंनाय रावफोरखौहाय गेरेन्थि सानदोंब्ला आंखौ निमाहा होदो। आरो जुदि भिडिअखौहाय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला हायोब्ला साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। जेन' उननि समावहाय साबसिननिफ्राय हामसिन भिडिअफोरखौहाय नोंथांमोननोहाय बेखेवनानै होनो हानाय बायदि। गोजोन्थों बर' हारि, जै जाथों, जै बर'।